साइमानो चिनी टिप्रालेन ते ग्रेटर टिप्रालेन ना सानै पुइला हाय त्रिपुरानि लाइबुमाव आसुकसा गोबांमा टिप्रासा सिक्लारक आसुकसा गोबांमा टिप्रासारक दिल्ली थांनाय दङ काइसा ट्रेन टोटेल चिनी महाराजा चिनी बागै चिनी टिप्रासारकना फियगनायनि बागै नै काइसा ट्रेन जों अलरेडी बुक खायखा चिनी ट्रेन गो मियानो मिया सारि फासिं रहर माने अलरेडी फाइसक बायजाक कैसे तंखाके नर प्लेस नांनाय जों जन्तर मन्तर नरक साइमाना सालनि चिनी आरो एजिटेशन दङ चिनी आरो डेमनस्ट्रेशन दङ जों त्रिपुरा हास्टेव नि टिप्रासारक जों ताइ सैलिया जों ताबक जतन थानसा आंलायखा जों टिप्रामथा पुइला आइएनपिटि टिप्रामथा एनसिटि टीएसपी टिप्राहा अबाहायखै थानसां लाइमाने यागुलो एडिसि हाफांगा फाइका एडिसि हाफांगा फाइबो जोंलखा एव एडिसिव चिनी ओ एडिसि मान माबाय एडिसि चना याफार माबाय चिनी मंसा टिप्रासार फियक जागलाक हास्ते हाफांगा तंगै तंगै चिनी आईपीएफटी नि लीडर रक बाहायनो दङ हास्ते हाफांगा मन्त्री नेता एमएलए चाइ तंगैबो चिनी टिप्रासार फियक जानायनि कुनो लामा गरै आबन बगे एकमात्र लामा अंखा ग्रेटर टिप्रालेन ते टिप्रालेन अबमानिया साक जोंताबो टिप्रासारनो महाराजा जेसुक नांगो आसुकनो थानसा खलाय थांनाय आबनि बागैनो जों तिनि नुखनानो रगबो स्टेशन कोप्लुं जत टिप्रासार माखसे तिनि अब तमुनो दिल्लीओ थाङै 3 दिनो 30 तारिखो जुदि रिगनाय रिसा कानजाक टिप्रासारनि जानि जे कस्ट्यूम कानजाक खायै ताबले जों नांगो टिप्रालेन ताबले जों नांगो ग्रेटर टिप्रालेन नै जिरिक लाइखे जों लुकुरकनो इंटरनेशनल नेशनल मीडिया रन बसकां साके आबनि लगे लगे ताबो संसद अधिवेशन बो चले दङ 29 तारिख मिचिमी नरक साइमानो संसद अधिवेशन चलाकालीन गोबांमा नेता गोबांमा मन्त्री गोबांमा एमपी रक बाहायनो नेशनल मीडिया मखल खालायनाय एक्चुअली टिप्रासारक तांबागे ग्रेटर टिप्रालेन साना नांखा चिनि तंमुं बब हायं तंखा जों बुसुगा कुसुब जाखा जों बुसुगा सातक जाखा आबरक जों क्लियार खेचों फनुगि माननाय ते बुबाग्रानि चाइ तंमंगानो बुबाग्रानि ति फांबायनो जों ताबगले ग्रेटर टिप्रालेन ते टिप्रालेन एचिव खायमानन जों अ खा खायो ओमफ्राय सार नरक जे दिल्ली थांनाय जबा खालायखानिव नंनि अ थानसानि खालामो साबो खानाय आरो तो जों थानसानि खरांनो जों केन्द्रीय सरकारना जों खानारि दङ भारतबर्षनि जत नगरनो जों खानारि दङ थानसा तो उलसिक बुंनाय किन्तु टिप्रासारक आसुक